माखौलाय बावगारलायखो? टाइम। टाइम? औ माने थाव। मा थाव? अ जानाय थाव। साला बानसुलाल दखानिया लाखोनाय थावखौनो हरासै। दासो गोसोखांदों आं। नोंना बिदिनोसै खालि बावगारनायल'। थां माम्बार लायदो थां। आहा गोदो जयै फरायलायनाय लोगो फैनो नागिरदों आरो लोगोसे बै दिल्लीयाव फरायनाय बियादै फिसाजो सासे फैफानो नागिरदों गामि बेरायनो। थां लायदो थां। दे बिदिब्ला आहा समायासो मिलायनाय नंला। हाय खोथिया बहा थांनो एफाग्राब हाखा दावरा जादों? टाइम लायनो। टाइम लायनो? नङा नङा थाव। थाव लायनो एफाग्राब हाखा दावरा जानांगौ? आलासि फैनो नोंल' रेडि जाना थाखा आं थांबाय। आलासि फैगोन रेडि जाखादो। गोसो थोनाया खम नङा अखोरां बादिनो रुगुं गैया। आइदै आइदै सोरथो फैबाय थादों? Oh. दासो आसल थाव सिखाखौ हमनो हादों? आं हेजोंसो खुबैबाय थादोंमोनलै आदा। एन्जर माथो नोंबो पियाराव आगान होबायनो भाई। दाथ' आं नोंखौ आइनो खिन्थाहैसै। दहायलै आदा बे बाथ्राखौ आनैनो दा खोन्थाथार नङाब्ला आं बे न'आव थानो मोननाय नङा। बिदिब्ला नों आंनो मोनसे खामानि मावना होनांगोन। मा खामानि? आं मावथारगोन। खोमाया ओरै हर। ओहो बे खामानिखौ मावनो हाथाय नङालै आदा। बिदिब्ला आं आइनो खिन्थाहैसै। ओइ र' आदा। जागोन दे जागोन आं मावना होसिगोन। ए सेवारि फैबाय फै फै फै। मोजां ना लायस्रि? औ मोजां। गोदो फरायसालिनिफ्रायनो लोगो मोनलायथाराखैमोन। अनजालि बेनो दहाय आं बुंनाया। खुलुमबाय मादै। लायस्रि बे आंनि बियादै फिसा अनजालि दिल्लीयाव थायो दा गामि बेरायनो होननानै फैदों। फाग्लिलाय गावनि गोदोनि गामिखौ नायाबालाय बोरैथो जालायखो? जेराव आबौ आबैमोनहा बेनिनो हाजों दैजों मिलायनानै संसार जाबोदोंमोन बेफोरखौ बावबायबायहाय। नंगौथ' आरो। जिराय। जागोन दे लायस्रि। जिरायहाय अनजालि। ओइ खोथिया दै लाबोनायसै। नै आनै दैया। लोंदोहाय सेवारि अनजालि। जागोनहाय लासैनो।
दायना मा जाबावनोहाय जेबो गैथारा माथो नांगौसै नोंहालाय गोसोआव गैया गोदोसिबो मैगं खानो थांनायाव गय खानिसेखौनो सानैजों सेख'लायनानै हाब्रुआव गोग्रोमलायनायखौ फाग्लिया माखौबासो गोसोखांलायबाय बियो गोदो जोबोद गय जासुलिथारमोनहाय बियो अनजालि हाबाबो बहाथो थांदों गिदिर देरथारबाय बियो दानिसो दंमोनहाय बियो बहा थांखोथाय ओइ खोथिया मानो आनै हाबाबो अलंबारालाय बहाथो थांदों गारामा सादोंनो उन्दुना दं गारामा सादों नोंसोर जिरायथ'नायसै दे आसलते मानसिया बबाखा नोंसोरनो आसल बाथ्राखौनो खोन्थायाखै मा बबा लाइसिनि फिसाया बबा बेनो आंनि फिसा अलंबार बियो आंनि गोदोनि क्लासमेट सेवारि आरो बियो अनजालि नार्जारि दिल्लीयाव फरायो दा गामि बेरायनो होननानै फैदों नोंसोर जिरायथ' आं सालायनि नों दा मा फरायगासिनो दं अलंबार बिए मोजाङै फराय बाबु जिरायनो मा खस्थ' खालामनानै फोरोंदों बेनि मान लाखिनासो फिसानि बिबान लोंसाबदोहाय साहा गोजासो जाथारबाय जागोनहाय माथो नांगौसै लोंदो आच्चा लाइस्रि नोंसालाखौ डक्टर मोजांनो देखायाखै नामा देखायदों मुलिबो जाहोगासिनो दं एसे हामहांदोंबो नोंङाना आदा जानो मा जादों दासो माथो मोजां मोनलाय दे थांदिनि लाइस्रि अनजालि बिफा बेवाइफ्राबो फैनायनि खोथामोन दे बिदिब्लालाय जेबो मोनजानाय जायाखिसै गाज्रि दामोनसैहाय दालाय जायाखै थादोहाय थांनोसै थादो मादै थादो नोंखौ आनै मा न'बो नायफैखाबा नामा खोथिया बुदां आदा अलंबारा रायज्लायनोनो हाला गारामा सादोंनो गारामा सादों बिदिब्ला गल्डेन जुबलिनि कालचार प्रग्रामा मा जानांगौ मा जानो आजिखालि बेफोरबायदि खननाय मुसुरनायखौ अलंबार आदाया माब्लाबानो गारबाय खोथिया बुदां हो अच्छा ओ आं दासो बुजिबाय दाल में कुछ काला है नङा खोथिया बुदाङा ओरैनो नाटकनि रिहार्साल होनायानो बेफोरखौ बाद होथ'दो समफोरनो कलेजनि गल्डेन जुबलिया नों थाबै ओंखारदो थां माबार थांनांसिगौ र' बिदिब्ला नोंसोरथ' आं ओंखारैनि ओइ मानसिखौ एसे खेल खालामनो खालामाखै आंबो हले मोदोमजों माबा बार बारलांनाय बायदि मोनदों दै आंबो सानदों एसे मा बाजार खालामनो फैदो औ जोंबो बाजार खालामनो फैदोंमोन आरो नै जोंहा अलंबार आदानि गोदनाखौसो डक्टरनो दिन्थिनो फैदोंमोन मा खालामनो नाथाय माथो डक्टरा मोजां जानाय नङासो बुंदों अ नंगौ नामा दे बिदिब्ला थांदिनि दानिया मस्लाया मोनदों नायफैजायासै माथो अबेसे बे मालाय बबा सेंग्राजों बोरै रायज्लायनो साला गासिबो नोंनि बुद्धि नों थाखाय जाजोबदों बेफोर नै दानिया आंनिसो बुद्धि जालायबाय गावा सिख्लायाथ' सैया खालामजाबाय नोंखौ
ओइहाय लामब्रे दिनैनि फांसना मोजां जाथारगोननोहाय। ए नंगौ नामा? मा अलंबार नोंबो फांसन नायनो फैदों? माथो सिया सिया खामजाबायलाय? नायनानैल' मा जानोब्रा गोरबोआवनो सोना लाखादो। थेंक्स। हे फांसननि समा जाबाय थुथु माबार थुथु। दिनैनि बे जोंनि कलेजनि गल्डेन जुबलि सेलिब्रेशननि देंखो मोनाबिलियाव नुजाफैनो हानाय मानगोनां हारिमु सिबियारि रायजो राजा नोंथांमोन। दा जोंनि गेजेराव रोजाबगोन जोंनिनो बे कलेजनि एक्स स्टुडेन्ट मुस्रि अलंबार बसुमतारिया। मानगोनां हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोर, फोरोंगिरिफोर आरो आंनि आंगोनि फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोन, दिनैनि बे गोथार सानाव आंनि गोसोआव फंसेल' खोथाया सौदावगासिनो दं। बेनो जाबाय मानसिनि अननाय, मोजां मोननाय थारैनो मा बे? जेराव बयबो सुबुङा बेनि थाखाय हावरिया, नाथाय आं नङा। मानोना बे मोननैया आंनि गोरबोआव माब्लाबानिफ्रायनो बोबा जानानै दं, जायनि थाखाय आं सैजाया। नाथाय सोरजों बेखौ आंबो मिथिया। सैया सैया खालामो नों मानो, सुखुआ सुखुआ खालामो नों मानो, सैया सैया खालामो नों मानो, सुखुआ सुखुआ खालामो नों मानो, दुखु दाहा होयो नों आंखौ मेगनाव मोदै, उन्दुनाय गैया नोंखौनो साननानै, अ नोंखौनो साननानै, सैया सैया खालामो नों मानो, सुखुआ सुखुआ खालामो नों मानो। गावदां अखाफोर दाथा नों सोमखे जोमैनि सेराव, आंनि अननाया
नोंनि थाखायल' दंनाय मानि गासिबो मिथिया नामा नों आंनि अननाय मिथिया नामा नों आंनि अननाय सैया सैया खालामो नों मानो सुखुआ सुखुआ खालामो नों मानो मादाय मावफ्लांखो आं मिथिनो मोनै नोंनि सायाव दङब्ला गोरोन्थि निमाहा होदो नों गावनि साननानै गोजोननाय मोनगोन आंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन आंनि गोसोआ सैया सैया खालामो नों मानो सुखुआ सुखुआ खालामो नों मानो सैया सैया खालामो नों मानो सुखुआ सुखुआ खालामो नों मानो जों दानो लाइनखौ क्लियर खालायना होनो हायो मा अलंबार ब्रायनो थायाखसर का प्यार हो गया नों जेबो सिन्था खालामनाङा बास जों थानायाव जायखिया जों बेखौ बै गामियावनो लाखिनानैसै आच्छा नोंसोर बिदिब्ला थाथ'दो आं मोनसे गोनां खामानि दं थांनोसै बाय बाय नोंनि खामानिखौ बुजिनो बाखि गैला बाबु बेनोसो हिनजावनि बाथ्रा बुंबा रागा जोङो साला बिदिनो हिनजावनि खोथा बुंबा रागा जोंग्रा लाजिग्राया देनजारसोलै हले ओइ थु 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 हर थबायलै जोंबो थांदिनि माबार थु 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 दानो जागोन नामा नोंहाजों लों नोंथां लोंनो जानो नङाब्ला मानोथो नांगौ बे जिउखौलाय नों थारखौनो बुंदों दाबदा जों बे संसाराव सानैनिल' आलासि बेनिखायनो बुंदों काल क्या होगा किसको पता अभी जिंदगी है ले लो मजा आंबो नोंसोरजों 100% गोरोबो खोरोमदाव मानोना बे संसारनि माया दुखु दाहा दाय जानाय फिसा फिसौ खांनाय बानाय बेफोरनि गेजेराव थानानै फानजारिनि दाउ जानो सानाखै आङो मानोना आं लुबैयो उदाङै थानानै मानसि जोनोमनि थार रंजानायखौ लानो ना रोदोम नोंनि साननाया बेसेदि गोथौ बिदिब्ला माखौथो नायबाय थाखो जौआ लुदो आरो इन्जय खालामदो नों थारैनो जोबोद समायना अनजालि
फुंबिलिनि ओंखारबोनाय आलायारन नोंनि महरा नंथारै खोथाखौ मानो बुङो नोंलाय मा आंलाय मा नों जाबाय अलंबार थारैनो नोंनि मुंजोंनो समायफ्लेदों नोंनि गासैबो देहा मोदोम आरो गोसोआ